Helikopter, main hanek kan video. Mama di mana nih? Thamai hana nih? Khai juga bay, khai pun suka berflok bay. Akhir apa nuau? Acha. Yang kau ini, kau jadi benda hana nih. First time, jadi. Haba. Kau jadi benda ini first time na? Acha. Akhir aman. Coba kau jadi benda. Ini main hana benda nih. Nazarin sama beri benda. Kau jendang. Mendang no? Nazarin sama beri benda. Kau jendang. Mendang no? Mai hà này cái này phải điเลยmai hà này cái này phải đi helicopter ạ. Thôi đi helicopter mai hà này cái này phải đi. Yang nonton eसे फोरमायना होगोन. साबायखर थाबाय नोलोबारि दख'रा बर' फरायसा आफादनिफ्राय गिबिग्रो खुलुमनाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासिग्रोबाय. नोंथाङा दिनै माइ हानानै माबायदि मोनदों? गोजोननाय मोनदों. लोगोफोरजों जमा जमा इन्टारेस्ट मोनदों. नोंथाङा माइ हाफेरबायमोन ना? आदसा दे नोंथाङालाय माबायदि मोनदों माइ हानानै? गोजोननाय मोनदों माइ हानानै. मोजां मोनदों ना? मोजां मोनदों. आदसा नोंथाङा माबायदि मोनदों माइ हानानै? मोजां मोनदों ना? जेकेट गाननो मोनबाय. जेकेट गानना होनांबाय ना? दे आखाइ गोलाव गस्ला गानबोआखैना? आदसा नोंथाङा माबायदि मोनदों माइ हानानै? जोबोद मोजां मोनदों. जोबोद मोजां मोनदों ना? माबायदि मोनदों नोंथाङा माइ हानानै? आखाइ जोबबाय, आखाइखौ सुगा बुफ्लांबाय. हाफेरामोन न'आव. आदसा बेयाव फैनानै नै गोजोननाय मोनदों हानानै. फार्स्ट टाइम दिनै हाबा हारिमुखौ बरायनाय जाबाय. औ बिदि होननानैनो फैनाय जादों. आदसा नोंथाङा माबायदि मोनदों? गोजोननाय मोनदों दिनै फार्स्ट टाइम ना? आदसा हाफेरामोन. आदसा गोजोननाय मोनदों. आदसा नोंथाङालाय बोरै मोनदों? जोबोद गोजोननाय मोनदों. दिनैहाय माइ हानो मोननानै. नार्जारि नोंथाङा माबोरै मोनदों? गोजोनदों. मोजां मोनदों ना? Rang kamai greneng no bang lo greneng soko gezoy
मोजां मोनदोंना मोजां मोनदों माइ हानानै बे हाबाफारिजों लोब्बा गैयामोन आदसा गोबाव समनि उनाव दिनै हानो मोननानै गोजोनबाय औ। लोगोसे जोंनिनो न'खरानि गासै मावथिफोर उम ज' हानाय नालाय उम आरो बांसिन गोजोनबाय आरो बेयावनो जोङो संनानैबो जाबाय औ माखासे जोंनि न'खरानि उम आइजो बिबानगिरि बिथांमोना संनानै जाहोबाय आदसा दुब्लियावनो संनानै जाबाय जोङो आदसा आदसा मोजां मोनबाय मोजां। आरो सावरि बादालि जानाय औ नैबे मोनसे हारिमुवा माने जोंनि बर' समाजाव दङमोन दा औ। बेखौ नुनो मोनलियाथ' औ बेयो मोनसे सावरि बादालिनिनो उम मोनसे बिदिन्थि बायदि लोगोसे हाबा हारिमुखौ लाखिनाय जाहैबाय आरो ने नोंथाङा माबोरै मोनदों बहुद मोजां मोजां मोनदों ना मोजां मोनदों औ आदसा दे थेंक